हेल' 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 एभ्रिवान नै जोंनि गामियाव हारसा हिन्जावफोर फैदोलै हारसा हिन्जावफोर फैदों माहानिफ्राय हायखो दुब्लि बारिजों नै हारसानि सारियानो गोलैजोब्बाय नै हारसानि हिन्जावनि सारियानो गोलैजोब्बाय होनबा कटाय टिका आइसे हौता मा हौतालै मा भाषालै बेलाय अ इलाय बङालिफोरसो ना हारसाफोरसो ब्रा इयो आदिबासि ओइ सासेया नेपालि ओमफ्राय नोंहा मा आहा बांगाल बर'सो माथो ओ हायदो थांसै आं बांगालसो बाय बाय बांगाल आं बांगालसोमोन बर' हौवाजों हाबा जाफैदों आतसा